फाइनालि जोङो दायो नै भैरबकुन्द'आव सफैबाय जोङो फेमिलि पिकनिक जानो फैदों आङो बेयाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायबाय आरो बयनिसिमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ बावहरनाय जाबाय आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननो जोङो दिनै बिदि फेमिलि पिकनिक जानो थाखाय भैरबकुन्द'आव जोङो फैदों आरो बिनिनो माखासे आङो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय पिकनिक जाग्राफोरा नै बिथांमोनानो नायलांदो आङो दिन्थिलांगोन दायो जोङो जायगायाव सफैनानै जोङो दायो मा होनना बुङो साहा लोंग्रोबाय आरो दायो मा फिथा लावदुम बेनिफ्राय आरो लाल साहा संख्रि साहा जानाय पिकनिक जागोन लोगोफ्रा बिथांमोनानो जोङो दिनै फेमिलि पिकनिकसो फैदों बिदि गुबुन गैया मिनि पिकनिक मिनि सेदेक पिकनिकआबो मिनि गोदोर थायोनो इन्टारेस्ट जाहांबाय पिकनिकआव खुंगोन बेखौ आङो दिन्थिलांगोन नायलांबानो जाबाय आरो गथ'फ्रा लामा आन्दायनानै बिथिं फैबाय बिथांमोना करबरा इसे मायना इन्दे करबरा इसे बर्निपर हाजोरपरा हाजो स्कुल न स्कुलपर न कैजन आहिसे तुम्हालोके আমি 45 জন আছো নেকি 45 জন सेन्डेल पिन्दिल जुता हावारियाव प्लेन जानै दिनै बेदर हांदों नै जोंनि पिकनिकआ बिदि जागोन दिनै आरो जोङो माखासे औ दे लाना फै जोङो जानायखौ अलरेडि जोङो बनायना लाना फैखानाय जादों माथ्र जोङो बेयाव अमा बेदरखौल' हांनाय जादों आरोना बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिदों जोंहा दिनैनि मेडाम दङ आरो बिथांनि फिसाला जोंहा बिथांनि हासबेन्डआ सफैनो हायासै बिथाङा गोनां खामानि थानायनि थाखाय गुबुन जायगायाव थांनो गोनां जाबायनो बेनिखायनो सफैनो हायासै एंगारनो हायै खामानि थानायखाय बेदर हांनाय जानो बिराद मोजां मोनो जाहैदों बिथाङा आच्छा मालिक फैगो दुखु मोनदों नामा रेशमाया हारसिंखाय दुखु मोनदों जमा फैनो मोननायबा इन्टारेस्टआ बारासिन जागौमोन आरो उपायथ' गैया जाहैबाय बेहाबो एंगारनो हायै खामानि थाहैबाय बेनि थाखायसो सफैयासै नङा होमबा बेयावबोथ' आरो नोंबोथ' दुखु मोनबाबो जाला जोंहा नै मिथिंगा मेडाम दङ नै बायदेव गोबाङा नोंथांमोना दाखालि बावै बबेबा भिडिअआव नुदों जानो हागौ नोंथांमोना हाबानि मा होनना बुङो मेकआप खालामनाय बिथाङा मेकआप खालामगिरि मेकआप आर्टिस्ट सिनायना ला नै बिथांनि नामानो जाबाय मिथिंगा बसुमतारी जोंनि मिथिंगा रानि बसुमतारी बिथाङा जोंनि उदालगुरिनिनो टाउनावनो थायो बेनिखायनो जुदि सोरबाफोर जुदि बेफोरबायदि हाबाफोराव मेकआपनि थाखाय नांगौ जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन लांनो हागोन आङो बिदिनो आरो दिन्थिलांबाय थागोन आरो बिथांनि हासबेन्डखौबो आङो दा दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थागोन फाइनालि जा नै बेदरा मोनथारसिगोन बेदर हांनाया नै दिन्थिदों जा आरो बोथोरा दिनै बिराद मोजां आरोना भैरबकुन्द'आव पिकनिक जानायनि अखा हाहांहांहाय सान्दुंबो गैया आरो बिराद बार खोलो खोलो मोजां आङो नोंथांमोननो दिन्थिलांदों भिउखौ नायलांबानो जाबाय नै बिदि माइब्रा हाजो नै बियो जाजानाय जायाखै नामा रेशमा जाथ'वाखै आरो आं भिडिअआव लाबोगोन बिथांखौ करबरा एसे ना सनाइजुलि डन बक्सक कोनটো জাগা হয় এইটো গুৱাহাটী আচ্ছা ডন বক্সৰ পৰা আহিছে কেইজন আহিছে তোমালোকে 35 জন দে ঠিকই আছে এইটোৱে প্ৰথমবাৰ নেকি ভৈৰৱকুণ্ড অহা এইটো জায়গা প্ৰথমবাৰে আহিছে না কেনে লাগছে আহি
ভালে লাগিছে কেইটাত ওলাই আহিছে তাৰ পৰা 5টাত তাৰপিছত কেইটাত আহি পালে ইয়াতে 9:30 মানত ভাল লাগিল লগ পাই জাगाটোতো বেয়া লগা নাই फाइनालि बे दरा मोनदोंसिनै जोंहा मोनबाय दायो जोङो बेखौ आरो थाबायनानै जोङो फैबाय मेंबायबो थाबायनानै ओमफ्राय जोंहा जानाया रेडि जाबायनो जोङो जानोसै आरो दा जानायनि आङो पिक्सार लाबोगोन जाने आङो दहायो बुंखादोंमोन जोंहा मा होनना बुङो जोङो बेयाव बेदरल'सो हांगोन जोङो गासिबो संनाय खावनाय जोङो रेडि खालामनानै लाबोखादों होनना बुंदोंमोन जोङो दायो जोङो बेखौ दिन्थिलांसिगोन आरो न नायलांबाय थाबा नै बिथाङानो जा दिनैनि पिकनिकखौ एरेन्ज खालामदों आरो ना फेमिलि पिकनिकखौ बिथाङानो एरेन्ज खालामजोबदों बेनिफ्राय जोङो जमा मोनथाम फेमिलि फैबाय दहायो आङो एसे गोबाङा सिनाय मोनखायो आरो जुदि आङो बबेबा भिडिअ'आव बुंदोंना आं नोंथांमोननियाव जुदि सोरबा सर्ट मुभि बनायोब्ला बा कमेडियान जेनेबा मुभि बनायबायोब्ला बिथांखौ नोंथांमोना लांनो हागोन बिमा बा एक्टरनि बिमा बा एक्ट्रेसनि बिमायाव बिथांखौ लांनो हागोन बिथाङा मा होनना बुङो मुभि लाइनावबो एसे इन्टारेस्टेड बेनिखायनो आङो नोंथांमोन मिथिंगा रानि बसुमतारी बेनिफ्राय आरो केमेरामेनाव आङो नै बिथां जोंहा अजित ब्रादार आं बिथांखौनो केमेरामेनाव लागोन बिथाङा केमेरामेनखा आरो बिथाङानो डेन्सार मास्टारबो आं बिथांखौनो डेन्सआवबो लागोन आरो मा होनना बुङो केमेरामेनावबो लानाय जागोन आरोना ओमफ्राय जा नै बिथिं आर्टिस्ट सासेया आंनि फिसाजो उन्दै ओमफ्राय सासेया जाहैबाय आंनि बिबनां ओरैनो जोङो न'आव गाबज्रिनाय हावा होनना गाबज्रियो बिनि नामा जाहैबाय ममि नै नायना लादो आङो जि खोथा बुंदों आनबक्सिं खालामदों ने दायो दिन्थिलांसै नोंथांमोनहा नायदो जोंहा बेयो मा होनना बुङो दाउला खासि आनबक्सिं खालामबाय जोंहा दिनै पिकनिकनि पार्टिखौ नायलांदो बेनिफ्राय जोंहा नैबेयाव दङ मोनसे बेखौ आङो दिन्थिनोसै दायो नायलांबाय थादो नोंथांमोना जोंहा आनबक्सिं खालामदों नै आनबक्सिं खालामदों माने आङो दहायनो बुंखाबोदोंमोन नोंथांमोननो जोङो दिनै पिकनिक जानायनि खानाखौ थारमाने जोङो बनायनासो लाबोखाजोबदों होननानै बुंदोंमोन जोङो बेयाव मात्र बेदरल' हांगोन होनना बुंदोंमोन आङो बेखौनो दिन्थिगोन जोंहा बेयो मा नारजि दोलो बेनिफ्राय अमा बेदर नारजि दोलो बेनिफ्राय नैबे दाउला खासि बेनिफ्राय जोंहा नैबे माथाय सबाय स्पेसियेल नैबे दालि बेनिफ्राय नै फान्थाव फ्राय बेनिफ्राय आरो नै बेयो जाबाय अमा बेदर हांनाय दहाय जोङो नोंथांमोननो देखायदोंमोन ना अमा हांनाय नै बियो जोंहा बेनिफ्राय आरो नै बिथिं आङो दिन्थिगोन दायो जोंहा नैबे आलु भाजि बेनिफ्राय आरो नै बियो बेनिफ्राय ओंखामा नैबे दे मा ओंखाम बियो जोसा मोदोमबाय ना जोसा ओंखाम होमबा दिनैनि पार्टिया जोंहा बिराद हेभि आरो ना बिराद हेभि आरो जोंहा पार्टिया दिनै दिन्थिदों आङो नोंथांमोना नायलांबाय थादो नै नारजि दोलो ओमफ्राय अमा बेदर दै नै बियो माबायदि जायो आङो बेखौ दिन्थिलांगोन दिनैनि पिकनिकनि एरेन्जखौ जोंहा नै बिथांमोनानो खालामदों जोंहा ब्रादार अजित बसुमतारी आरो बिथांनि बिसि मिथिंगा रानि बसुमतारी जोंहा बिथांमोनानो एरेन्ज खालामदों दिनै जोङो बेयाव मोनथाम फेमिलिजों जमायै फैदोंमोन आं दहायबो बुंलांखादों नोंथांमोना नायलांबाय था जोंहा नै बिदि दिनैनो जोङो गासै गोबां मानसि गैया जोङो কি লাগে মামা ভাতটো কমটো লাগে না কমে লাগে না বেশি নাখাওঁ বোলে কম লাগে
माबा माबा आइथिं ओरै अराव दिगदार जाया रेसमा मेदाम थिगानो ना माबाफोर दुखु गैया दङबा फोरमायनानै ला दाउला खासि सबाय दाउ मोनना बावगारबाय आं दुखुखौ दसे आरो टिउसना फुङावनो जानानै होबाय बेनिखाय बिथाङा फैनो हायासै मानोना फिसाजोआ मेट्रिक होनायनि सम जादों नालाय बेनिखाय बिथाङा फैनो हायासै अब्ला बिथाङाबो फैनो गोसोमोन बहुद फैनो गोसोमोन नाथाय बिथाङा फैनो हायासै बिथाङा दिनैनि थाखाय आनलाखि इन्टारेस्ट मोनदों दे दिनै जोबोद गोजोननाय मोनदों औ गोजोननाय मोनदों ना औ औ भैरबकुन्द'आव पिकनिक जाफैनो मोननानै बोसोरनि थाखाय गोजोननाय मोनदों आरो ना दे अब्ला गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो अब्ला आङो दायो जानायनि नुथायखौ दिन्थिलांबाय जोंहा पिकनिकआव बांद्राय गोबां मानसि नङामोन जोङो मोनथाम फेमिलि फैदोंमोन बेसेबांखिनियानो जोंनि पिकनिकआव दिनै जयेन जानाया आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों आरो आङो गोबाव खालामला अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोननोसै आरो नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन जाहाथे आंबो सासे इउटुबार जानानै नोंथांमोननि थाखाय बिदिनो मोजां ब्लग लाबोनो हागोन बा भिडिअ लाबोनो हागोन दिन्थिनो हागोन आङो आसा खालामदों नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि थाखाय आङो हागोन होननानै फोथायनाय दङ अब्लासो आङो बेसेबांखिनियावनो दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ बाय बाय